माहारिबादनि बाथ्रा बुंनानै गावखौनो सासे पलिटिकेल लिडार खालामनो नाजानाया बेसेबां गनायथाव बाथ्रा। এটা নতুন আইন আমাৰ কৰিব লাগে যাতে সবে কম্পালসৰি বিয়া পাতিব লাগে। ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া বিয়া পাতাই নাই। আমাৰ ট্ৰাইবেল আমাৰ সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়া বিয়া নাপাতিলে। ইমান মেধাৱী মানুহৰ বংশ পৰিয়াল কিমান মেধাৱী হ'লে হয়। গতিকে ট্ৰাইবেলৰ ইণ্টেলেকচুৱেল মানুহ কম হোৱাৰ এইবিলাকো কাৰণ। গতিকে ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াৰ সন্তানে কিমান ইণ্টেলেকচুৱেল হ'লে হয়। গতিকে ট্ৰাইবেলে আজি আগবাঢ়িব নোৱাৰাৰ কথাবিলাক তেনেকুৱা আছে আমাৰ কিছুমান। दा जियानो जादोला जेसेबांखिनि बालन्दाफोर दङ हाबा जायालासिनो थानाय आरो बालन्दा स्टाइलनि मानसिफोरा मोनफ्रोमबो बर' गामियाव थायो दै। बै हाबा जायालासिनो थानाय बालन्दाफोरखौ थाबैनो हमै हाबा होजोबनांगौ। दिनै मोनसे हारिखौ मोनसे माहारिखौ सुंथाना लाखिनांगौब्ला बै माहारिनि पपुलेसनाबो जोबोद इम्पर्टेन्ट। 200 बोसोर सिगांसो फैनाय जाय गुबुन हारिफोर गुबुन रायजोनिफ्राय फैनाय बे गुबुन हारिफोरनि पपुलेसना दिनै जोंनि ट्राइबेल हारिनिफ्राय दिनै बांसिन जानो थांगासिनो दङ। नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों जुलि जाहैनाय लांखार जानाय बायदिसिना रोखोमनि माने आलाय सिलाय खालामहैजानाय दिनै गोबां नुयो। बर' हारिनिफ्राय राभा मिसिं जिकुनु ट्राइबेल हारिनिफ्राय गोबां ट्राइबेल सिख्लाफोरखौ ट्राइबेल हिन्जावफोरखौ नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा हाबा खालामो। जोबोद माने अनफ्लानाय दिन्थियो मोजां मोनलायनाय ना होमबा। दिनै खिन्थु जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा ट्राइबेल हिन्जावफोरखौ हाबा लांदों जास्ट फर पपुलेसन प्रडाक्शन खालामनो थाखायल', बेनि अनगा जेबो नङा। आरो 100आव 99% नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों हाबा जाग्रा ट्राइबेल हिन्जावफोरा सासेबो गोजोन मोनसे थासारियाव थानानै गावबा गावनि जिउखौ दैदेननो बिसोरो सुजुग आरो सुबिदा मोनाखै। गासैबो मोनसे असान्ति थासारियाव दङ। आरो बेनिनो गोबां माने ट्राइबेल सिख्लाफोरा बा ट्राइबेल हिन्जावफोरा गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनावहाय गथ' गथाय खांखांनायनि उनावहाय अहानाय स्टाइल बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा अहाखांनाय स्टाइल मोनबाथाय होखारहरनाय बुग्लि सुग्लि खालामनाय सिथारनाय बायदिसिना। दा दिनै जोंनि ट्राइबेलनि जारिमिननि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जारिमिनाव रोखा दंखायो जे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंखौ बायदिसिना समनि गेजेरावनो जों माने खिथेर होखानो बिसोर जुजिबाय थायो। जास्ट बिसोर सायावल' जों ओरैनो गोदै बेखौ जों मिथिखासेयावबो बैबायदि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनिफ्राय मानो गोजानाव थानो रोङा। 17 इयार्स 17 बोसोर BPF पार्टिया अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथांनि दैदेननायजोंनो बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टआ रुलिं खालामजाबोदों। दा 17 इयार्स BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोनाय BPF पार्टिया थांनाय 2020 BTC बिसायख'थिनि गेजेरजों मानि थाखाय माबोरैहाय अनलि 17टाल' सिट्स देरहासार खालामनो हादों आरो लास्ट थांनाय 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों माबोरैहाय BPF पार्टिया आरोबाव फिन गासै मोन 28टा सिट्स देरहासार खालामनो हादों। दा बुंनो गोनां बाथ्राया जाहैबाय मा 17 बोसोर BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ रुलिं खालामबोखानाय मोनसे गोख्रों BPF बायदि पलिटिकेल पार्टिया थांनाय 2020 मायथाइयाव अनलि 17टाल' सिट्स देरहासार खालामनो हानाय। बेराफारसेथिं बे 2020 मायथाइनि 27 जानुवारियावनो मानगोनां NDP ब्रादार्समोननि A to Z जेंना जेथोखौ सुस्रांना होनायनि थांखिजों BTR पिस एग्रिमेन्टबो खालामनाय जादोंमोन। आरो बे BTR पिस एग्रिमेन्टनि दोहौजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा BTC काउन्सिलाव एन्ट्रि मारियो UPPL पार्टिनि जानानै ना होमबा। दा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा BTR बायदि पिस एग्रिमेन्टनि मोनसे दोहौजों BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होफैजेननाय आरो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय UPPL पार्टिया 2020 BTC बिसायख'थिनि गेजेरजों गासै मोन 12टा सिट्स देरहासार खालामनो हानाय। आरो बे समावनो जोंनि माहारिनि माखासे सिटुएसनखौ लानानै BPF पार्टिनिफ्राय बा मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथांमोननिफ्राय खौसेथि जानांगौनि थाखाय माहारियारि आफादफोरनिसिम लाइजाम दैथायहरनाय जे उइथाउट एनि कन्डिशन BPF UPPL खौसे जानानै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सामलायनांगौ। दा दिनै
बे 2020 मायथाइयाव BJP पार्टिया गासै मोन 9टा सिट्स देरहासार खालामनो हादोंमोन। UPPLआ गासै मोन 12टा, BPPआ गासै मोन 17टा। दा 2020 मायथाइयाव BPA पार्टिनिफ्राय हरनाय बे खौसेथि जानांगौनि लाइजामखौ जुदि गनायनानै UPPL आरो BPF जुदि जुथायै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ जुदि सामलायनायमोनब्ला नै दानि जिथु थासारि बे थासारियाव खौसेथिनि जिथु गोख्रोंथिया ओरैबायदि मोनसे मोजां प्लेटफर्माव स्टेन्ड जानो हागौमोन। दा दिनै जों बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना लुबैदोंमोन, हास्थायदोंमोन जे बर'नि साफ्रोमबो लिडार्सफोरा ज' जानानै गोलाव सम माने आन्दलन खालामबोनानै मोननाय जाबायदि मोनसे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम, बे पलिटिकेल सिस्टेमखौ खौसेथियै जुदि सामलायोब्ला जोंनि थाखायनो मोजां। आरो बेफोरबायदि गोबां माखासे मिजिंखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां माने कमेन्ट्स बाथ्राफोरबो बुंदोंमोन, खावलायदोंमोन। नाथाय रायजो राजाफोरनि खावलायनाय बाथ्रा बुंनायखौ जों बर'निनो माखासे मा होनो लुजार केरेक्टारनि गावनिखौ मोनबानो गोजोनग्रा बै लिडार्सफ्रा रायजो राजाजों माने गेलेदों। आरो बे 17 इयार्स BPF पार्टिनि जा पलिटिकेल सिस्टेम आरो UPPLनि 5 इयार्स BTC काउन्सिल रुलिं खालामनाय आरो नैबे दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बर' हारिनि इयुथ जेनेरेसन लाइमोनफोरखौ बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय जोबोद माने जाम्बा जाम्बि खालामबोबाय थानायखौ दिनै नुनो मोनदों। ओरैबायदि जाम्बा जाम्बि खालामबोदों, ओरैबायदि थगायबोदों जोंनि इयुथ जेनेरेसनखौ आरोना। बै गोलाव समनिफ्राय जिथु BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम बेनि थासारिखौ लानानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला सैथोआ बेनो, दिनैसिमबो जोंनि माहारिनि इयुथ जेनेरेसनफोरखौ पलिटिकेलि जोबोद थगायबोदों, गादबबोदों। नाथाय बेराफारसेथिं जोंनि न'खरावनो जोंनिनो माखासे रोंखा राखा लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबागावनि माखासे मोन्थायखौ मोननो थाखाय, पलिटिकेलि माखासे मोन्थायखौ मोननो थाखाय गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होनाय। दिनै जोंनि न'खरावनो मोनथाम ओनसोलारि माने हानजाफोर दङ, पलिटिकेल पार्टिफोर दङ, BPF, UPPL आरो APP। दा मोनथाम गोजौ पलिटिकेल पार्टिखौ जोंनि बर' हारियाव गोनांथि दंथारोमोन ना? गोनांथि दंमोन नामा? दा दिनै बर' हारिनि बिखायाव गोबां आफादफोरबो दङ, नांनायनि बारा आफादफोर दङ। मा आफाद गैया जोंनि बर' हारियावलाय? जों गावबा गावनि सार्थखौ जाफुंहोनो थाखाय, गावबा गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय जेसेबां दिन जेब्ला समसिमहालागै जोङो गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबाय थागोन, एसेनो जोंनि बर' माहारिनि जा सिस्टेम, बर' हारिया फिसा फिसा बाहागो जाजोबना थागोन, जेराव जों बेराफारसेथिं इउनिटि आरो खौसेथिनि बाथ्राखौ बुङो ना होमबा? बर' हारि खौसे जा, नो बड'लेण्ड नो रेस्ट, डिभाइड आसाम 50-50, जै बर' हारिनि होस्रिखाव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ फोजाखांबोनो नाजानाय बर'नि बै गोख्रों लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबागाव मोन्थायखौ मोननो थाखाय दिनै थै-थां हर-सान नांथाब नाजाखुबाय थायो। आरो बै माखासे लिडार्सफ्रानो जोंनि इयुथ जेनेरेसनफोरखौ ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारियाव दिनै दोननो नाजादों आरो दोनदोंबो। दा जियानो जादोला मोनसे बाथ्राया रोखा, फैबाय थानाय समाव जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि इयुथ जेनेरेसनफोरखौ पलिटिकेलि जुदि गादबलांबाय थायोब्ला, थगायनानै जुदि दोनलांबाय थायोब्ला, बे इयुथ जेनेरेसनानो जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ डमिनेट खालामगोन आरो सामलायगोन। बे सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा।